जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो आंनि लाभ स्टोरी चेनेलाव बयखौबो बरायनानै लादों। बे भिडिअनि गेजेरजों बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनिनो बाखनायजानाय जाथों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ रोखायै मोनथिगौ जानांगौ। बे जाहैबाय मोनफ्रोमबो खामानिखौ मावनायनि सिगाङाव खामानि मावनायनि थांखिखौ जों मोनथिग्रोनांगौ। जों जुदि खामानि मावनायनि थांखिखौ मोनथियाब्ला खामानिखौ मावनो थाखाय मोजाङै गोसो जनाय नङा एबा गोसो जानाय नङा। फरायग्राफोरा जुदि गावनि फरायनायनि थांखिखौ जुदि मोनथियाब्ला बियो मोजाङै फरायनो गोसो जानाय नङा। मानोना बियो मानि थाखाय फरायदों बेखौनो बियो मोनथिया, बेयावखाय बियो फरायनो गोसो जानाय नङा। ब्याम खालामग्राया ब्याम खालामनायनि थांखिखौ मोनथियाब्ला बियो ब्याम खालामनो मोजां मोननाय नङा। ब्याम खालामोब्ला मा जायो बे बाथ्राखौ जुदि मोनथियाब्ला। थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गोसोआव मोनसे बाथ्रा दं जाहैबाय, बे जाहैबाय जोङो गाहाम रादाबखौ मानसिफोरनो सुबुंफोरनो फोसावनांगौ। नाथाय गोबां फोथायारिफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ जायफोरा बिनि बाथ्राखौ ओंथिखौ मोनथिया। जोङो मानो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ, जायनि जाहोनाव जोङो फोसावनो होननानै सानब्लाबो फोसावनो हायै जानानै थाहैयो। बेनिखायनो जोङो गाहाम रादाब फोसावनांगौनि जिथु थांखि, बे थांखिफोरखौ जोङो मोनथिनांगोन। जि थांखिखौ मोनथियोब्ला साफ्रोमबो बेक्तिया गाहाम रादाब फोसावनो हागोन। येस अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो गाहाम रादाब फोसावनो हागोन। जों जेब्ला जोंनि मावनाय थांखिखौ मोनथियो, मोनफ्रोमबो खामानिनि मावगोन थांखि एबा मावनाय थांखि गलखौ मोनथियो, अब्लाना जोङो मोनफ्रोम खामानिखौ मावनो थाखाय इन्टारेस्ट नाङो। जोङो जिहेतु मानो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ, बै थांखिखौ, बै गलखौ मोनथियाब्ला जोंबो मावनो हायै जानानै थागोन। नाथाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनथिगोन, जोङो सोलोंगोन जे जोङो मानो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ। बे बाथ्राखौ जेब्ला मोनथिगोन अब्लाना जों साफ्रोमबो गाहाम रादाब फोसावनो थाखाय जोङो मोजां मोनगोन, गाहाम मोनगोन आरो बे खामानिखौ जों साफ्रोमबो मावगोन। आरो अनजाग्रा प्रियफोर, भिडिअनि जोबनायाव मोनसे फर्मुला होगोन, जेरावहाय जोङो गाहाम रादाबखौ माबायदि स्टार्ट खालामनांगौ, गाहाम रादाबखौ माबायदि जागायजेननांगौ, बिनि मोनसे फर्मुला होगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जों गाहाम रादाबखौ मानो होनांगौ बेनि सेथि बाथ्रा, बेनो जाबाय फोरबु जिसुनि बिथोनखौ मानिनो। प्रभु येसु का आज्ञा पालन, obeying Jesus command। इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, माथाइनि 28:19 आरो 20। बिनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम, बिफा, बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो, आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं। जिसु ख्रिस्टआ जेब्ला बुहुमाव दङमोन, बै समावहाय मानसिफोरनो थाखाय, गावनि सेलाफोरनो लागै, बुहुमनि सुबुंफोरनो लागै गोबां बाथ्राफोरखौ फोरोंनानै गालांबाय आरो गोबां बिथोनफोरखौ होबाय। बे गासै बिथोनफोरनि गेजेराव बे बिथोनानो बयनिख्रुइबो देरसिन बिथोन, जायखौ ग्रेट कामान्डमेन्ट होननानै बुङो। जि बिथोनखौ जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरनो बुंदोंमोन, बे बिथोना केबल सेलाफोरनि थाखायल' नङा। बे बिथोना जाय सुबुङा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, नाजावग्रा साफ्रोम सुबुंफोरनि थाखाय, फोथायारिफोरनि थाखाय बे ग्रेट कामान्डमेन्टआ। बेनिखायनो जों जेब्ला गाहाम रादाबखौ गुबुन मानसिनो फोरमायो, जाय बेक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनथियाखै, सिनाय मोनाखै, बैसोरनि गेजेराव जेब्ला जोङो गाहाम रादाबखौ फोसावनो थाङो, जोङो जिसु ख्रिस्टनि बिथोनखौ मानिनाय जायो। दे अब्ला प्रियफोर, जों सेथि बाथ्रायावनो मोनथिनो मोनबाय, गाहाम रादाब होनाया एबा होनांगौआ जिसु ख्रिस्टनिफ्राय फैनाय मोनसे कामान्डमेन्ट, आज्ञा, बिथोन। गाहाम रादाब होनाय खामानिखौ गोसो जाब्ला मावगोन, गोसो जायाब्ला मावा होननानै थानो मोननाय नङा। मानोना बियो जिसु ख्रिस्टनि मोनसे बिथोनसो, होनथाबनाय बिथोन, बेखौ मावथार होननानै बुंनाय मोनसे बाथ्रा। दे अब्ला प्रियफोर, जोङो नैथि बाथ्राखौ नायदोनि, जोङो गाहाम रादाबखौ मानो फोसावनांगौ। बेनो जाबाय बासायजानाया बयनिबो लागै। सबके उद्धार का साधन मीन्स फर एवरीवन्स सेल्वेशन। बेनिखायनो रमारि 10:13-15 बेबायदि बुंदों, शास्त्रा बुङो, जायफ्रा फोरबुनि मुङै गाबज्रियो बिसोरो बासायजागोन। नाथाय बिसोरो बे फोरबुखौ फोथायाखैब्ला बिनिफ्राय हेफाजाब मोननो माबोरै गाबज्रिनो? आरो बिसोरो गाहाम रादाबखौ खोनायाब्ला बिखौ माबोरै फोथायनो? आरो गाहाम रादाबखौ खोथायाब्ला बिसोरो माबोरै खोनानो? खोथा बायनो खोथा बायग्राफोरखौनो थोनहराब्ला गाहाम रादाबा माबोरै खोथा बायजानो? शास्त्रोआव लिरनाय दं, जायहा इसोरनि गाहाम रादाबखौ लाबोयो बिसोरनि आथिंफ्रा बेसे समायना। बासायजानायखौ मोननाय साफ्रोमबो प्रियफोर, बासायजानाया दोनखोमानानै दोनग्रा माबा बेसाद एबा मुवाफोर नङा, जिखौ जोङो दोनखोमागोन। आं जिसु ख्रिस्टनि बासायजानायखौ मोननो हाबाय, जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ मोनबाय, आं हारसिंल' लागोन, आं बेखौ सिरि सिरि दोनखोमागोन होननानै दोननाय
बेसाद मुवा नङा बे बाथ्राखौ जों बुजिना लाग्रोनांगोन। बासायजानाया समस्त सुबुं माहारिनि थाखाय जिसु ख्रिस्टआ ओरैनो दान होबाय, नाथाय बे बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा मोनथिया जे बासायजानाया जिसु ख्रिस्टनियाव दङ, बे बाथ्राखौ मोनथिया। बेखौ खोनाहोनो थाखाय जोङो खामानिखौ मावनांगोन। बे खामानिया जाहैबाय गाहाम रादाब होनाय। जेब्ला बिसोरो जिसु ख्रिस्टनि बिसय खोनागोन, अब्लासो जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन, अब्लासो जिसु ख्रिस्टनिफ्राय बै बासायजानायखौ मोनगोन। जुदि बाथ्राखौनो खोनायाब्ला, गाहाम रादाबखौनो खोनायाब्ला बिसोर माबायदि जिसु ख्रिस्टखौ फोथायनो? अनजाग्रा प्रियफोर, बासायजानाया बयबो सुबुं माहारिनि थाखाय। दा बेयावहाय बे खामानिखौ जों मावनांगोन। जों जिहेतु मोनबाय बासायजानायखौ, दा बेयावहाय गाहाम रादाबखौ बयनोबो जोङो मोनथिहोथारनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बासायजानाया नोंनि थाखाय आंनि थाखायल' नङा, समस्त सुबुं माहारिनि थाखाय। दा बेयावहाय जोङो गाहाम रादाबखौ फोसावनांगोन। दे अब्ला प्रियफोर, जों गाहाम रादाबखौ मानो फोसावनांगौ बिनि थामथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय इसोरनि अननायखौ होनाय। परमेश्वर का प्रेम फैलाना, शेयरिं गड्स लाभ। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, 1 ज'हननि 4:9। इसोरा गावनि सासेल' बिसाज्लाखौ संसाराव थोनहरनानै गावनि अननायखौ जोंनो दिन्थिबाय। बिजोंनो जोङो गोथांखौ मोनो। जेब्ला जोङो गाहाम रादाबखौ फोसावो, बै अननायखौनो जोङो गुबुननो दिन्थिनाय जायो। जि अननायखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो होबाय, बे अननायखौ जोङो गुबुननो दिन्थिनाय जायो, गुबुननो फोरोंनाय जायो, गुबुननो फोरमायनाय जायो। गाहाम रादाबा अननायनि रादाब जायो। बेखौ खालामनाया जोंखौ गोसोखांहोयोदि इसोरा साफ्रोमबो व्यक्तिखौ बेसेबां जे गोथौयै अनो, बेखौ गोसोखांहोयो। आरो बुहुमनि साफ्रोमबो सुबुङा जेन इसोरनि बे अननायखौ जिउआव मोन्दांथि मोनो, बेखौ इसोरा हास्थायो। जेब्ला जोङो इसोरनि बे अननायखौ गुबुननो दिन्थियो, अब्लाना जोङो इसोरनि गासै आखल आखुफोरखौ बुहुमनि सुबुंफोरनो जोङो दिन्थिनाय जायो। अनजाग्रा प्रियफोर, गाहाम रादाबखौ गुबुननो होनाय माने जोङो इसोरा जे सुबुं माहारिखौ बेसेबां अनो, बेखौ जोङो दिन्थिनाय जायो। बेयावखायनो जोङो गाहाम रादाबखौ होनांगौ। दे दानाब्ला जोङो ब्रैथि बाथ्रायाव थांदोनि, जोङो मानो गाहाम रादाबखौ होनांगौ। बेनो जाहैबाय आत्मायाव गोदान जिउ होनो थाखाय। आत्मा को नया जीवन देना, गिविं निउ लाइफ टू सोल्स। बे बिषयाव इसोरनि बोसोना बुङो, 2 करन्थियारि 5:17। जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो, अब्ला बियो गोदान जायो। गोजामा थाङो, गोदान जायो। जिसु ख्रिस्टनियाव गोदान जोनोम मोननाय माने एबा गोदान जानाय माने पापनिफ्राय उदांस्रि मोननाय एबा पापनि मुक्ति मोननाय। बेखौनो जिसु ख्रिस्टनियाव गोदान जिउ जोनोम जानाय होननानै बुङो। जों मानो गाहाम रादाब फोसावनांगौ? बे जाहैबाय जेन बुहुमाव थानाय साफ्रोमबो व्यक्तिया, साफ्रोमबो सुबुङा जेन गोदान जिउखौ मोननो हायो। आरो बे गोदान जिउखौ सोरनिफ्राय मोनो? जिसु ख्रिस्टनिफ्राय मोनो। गाव गावनि मावनाय दांनाय गाज्रि पाप दाय अपराधनिफ्राय जेन बै साफ्रोमबो व्यक्तिफोरा जेन निमाहा मोनो, उदांस्रिखौ मोनो, पापनि मुक्तिखौ मोनो। बिनि थाखाय जोङो गाहाम रादाबखौ होनांगौ। मानोना जिसु ख्रिस्टनियाव मोनसे गोदान जिउ दं, मोनसे गोदान थांखि दङ, मोनसे गोदान जायगा दङ। बेफोर गासैखौ जेब्ला जों गाहाम रादाबखौ फोसावगोन, अब्लासो बै व्यक्तिफोरा मोनथिगोन। दा बेयावखायनो साफ्रोमबो व्यक्तिया जेन पापनिफ्राय निमाहा मोनो, उदांस्रि मोनो, मुक्ति मोनो, बेनि थाखाय जोङो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ। दे दानाब्ला जोङो थांदोनि गाहाम रादाबखौ मानो फोसावनांगौ बिनि बाथि बाथ्रा। बेनो जाहैबाय जोबनो गैयै जिउनि थाखाय थामथिम, अनंत जीवन की तैयारी, प्रिपेयरिंग फॉर इटर्नल लाइफ। जिसु ख्रिस्टआ ज'हननि 14:6 ओरैहाय बुंबाय, आंनो लामा आरो सैथो जिउआ होननानै। जिसु ख्रिस्टनि अनगायै सुबुंफोरा सैथोनि बाथ्रा, सैथो लामानि बाथ्रा, अनन्त जीवन जोबनो गैयै जिउनि बाथ्राखौ माब्लाबाबो मोनथिनाय नङा। बाइबेला जोंखौ मोनथिहोयोदि बे संसारनि उनाव एबा बे जिउनि उनाव जोंहा गुबुन मोनसे जिउ दंबावो, जि जिउआव थैनाय नङा, जोबनाय नङा। आरो बे जायगायाव मोनहैनो थाखाय केवल जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल'सो मोननो हायो एबा जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल'सो थांनो हायो। आरो बै जायगायानो जाहैबाय सोरगो रायजो। अनजाग्रा प्रियफोर, सोरगो रायजोखौ जिसु ख्रिस्टआ गासै सुबुं माहारिफोरनि थाखायनो बानायदों। दा बेयावखायनो जेन साफ्रोमबो सुबुंफोरा जेन जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जेन सोरगो रायजो मोनहैनो हाजोबो, बे थांखिनि थाखाय जों साफ्रोमबो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ। मानोना साफ्रोमनिबो आत्माखौ जिसु ख्रिस्टआ बासायनो थाखाय कालभारि क्रुसाव बियो थै बोहैहोबाय। दा बेनि थाखाय जोङो बेनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय बयबो जेन सोरगो रायजो मोनहैयो, बिनि थाखाय जोङो गाहाम रादाबखौ फोसावथारनांगौ। दे दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो द'थि बाथ्रा नायदोनि मानो गाहाम रादाबखौ जोङो फोसावनांगौ। बिनि द'थि बाथ्रायानो जाहैबाय बुहुमाव सोरां आरो संख्रि जानो थाखाय। दुनिया में रोशनी और नमक बनना, बिकामिंग द लाइट एंड सल्ट इन द वर्ल्ड। बे बिषयाव इसोरनि बोसोना माथाइनि 5:13-13 मोनथिहोयोदि नोङो संसारनि संख्रि आरो नोङो संसारनि स्रां
होननानै मोनथिहोदों। जेब्ला जोङो गाहाम रादाबखौ फोसावो अब्ला जोङो बुहुमाव मोजांखौ, सैथोखौ आरो इसोरनि उपस्थितिखौ जोङो दिन्थिनाय जायो। जोङो सुबुंफोरनि गेजेराव एबा समाजफोरनि गेजेराव गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोग्रा मोनसे लामा जागोन। गाहाम रादाबखौ फोसावनाय माने जि गुनफोरखौ इसोरा जोंनि गेजेरजों गावनि गुनखौ दिन्थिनो होननानै सानदों बै गुनफोरखौ दिन्थिनाय जायो। जेब्ला पृथिबिनि साफ्रोमबो बेक्तिनियाव संख्रि आरो सोरांनि गुना थागोन अब्ला बेसे मोजां जागोन। दा बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंदों जाहैबाय साफ्रोमबो फोथायारिफोरखौ नोंसोरो संसारनि स्रां आरो संसारनि संख्रि। दा बेयावखायनो बे जोंनियाव जिथु संसारनि संख्रि आरो संसारनि स्रां होनदों जिथु बे जाहैबाय इसोरनि गुन, जिसु ख्रिस्ट'नि गुन। बे जिसु ख्रिस्ट'नि गुनखौनो बुहुमनि मानसिफोरनो मोनथिहो। बे बोरै जागोन? बे जाहैबाय गाहाम रादाब होनायनि गेजेरजों। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावखायनो जोङो गाहाम रादाबखौ फोसावथारनांगौ। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बेफोरनोमोन गासै 6था पइन्टसफोर मानो जोङो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ। बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनायनि उनावबो जों जुदि गाहाम रादाबखौ फोसावालाफानो दङब्ला बेयो जोंनि हाबाब जागोन। गोबां बाथ्राफोर दंबावोमोन नाथाय केबल 6थाखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो गाहाम रादाबखौ फोसावथारनांगोन। हाव? नाथाय माबोरै गाहाम रादाबखौ फोसावगोन? जोङो खनसेयैनो 100 जननो, खनसेयैनो 1000 जननोथ' जोङो फोसावनो हानाय नङा। जों गाहाम रादाबखौ बेबायदिथ' होनो खाबु मोनाबो जानो हागौ। दा बेयावहाय मोनफ्रोमबो खामानियानो गासैबो फिसानिफ्राय जायो, मोनसेनिफ्राय जायो। जेरै थाखा फैसाया थाइसेनिफ्राय सानजायो थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर जोबथानि जिथु फर्मुलामोन, आं नोंथांमोननो आवगायावनो बुंदोंमोन आं जोबनायाव मोनसे फर्मुला होगोन होननानै, बेनो जाहैबाय जोंनि गाहाम रादाब होनायखौ सासेनिफ्राय जागायजेन। खेबसेयैनो न'खरसेनो होगोन होननानै साननो नाङा, खेबसेयैनो हानजा ग्रुपफोरनो होगोन होनना साननो नाङा, सासे बेक्तिनो। गासैबो खामानिया मोनसेनिफ्राय जायो, मोनसेनिफ्रायसो मोननै जायो, मोननैनिफ्राय मोनथाम जायो। थिग बेबायदिनो सासेनिफ्राय सानै, साथाम, साब्रै, साबा बारलांबाय थागोन। जेब्ला नोङो बेखौ मोनसे हुदा बायदि खालामगोन, जेब्ला नोङो मोनसे बोलो लानानै खामानिखौ मावबाय थागोन, अब्लाना नोङो खाबुफोरखौ मोनबाय थागोन आरो नों गावनोबो एक्सपिरियेन्स जालांगोन, रोंलांबाय थागोन आरो बे आइडियानि गेजेरजों नोङो गासै खामानिफोरखौबो मावलांबाय थानो हागोन। दा बेयावहाय सासेनिफ्राय जागायजेनगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय आरो बुजि मोनाखैब्ला, मोनथिजोबाखैब्ला भिडिअखौ खालामनानै नायगोन जे जोङो मानो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ। दे अब्ला इयुननि भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअनिफ्राय आं गोजान जाथ'बाय। थेंक इउ।